दिनै वाल पेइन्टिंखौ भटास पार्टि इन्टारनेसनेला मानिफ्राय मासिम खालामनो नोंसोरो टारगेट लादों? दिनै जोङो वाल पेइन्टिंखौ बानायगोन गलागाव सकनिफ्राय पानबारि, बुनगाव, दांग्रिगाव, दांग्रिगाव, करायबारि, बुनगाव, नावफुथा, करायबारि, पानबारि बेसिम लानो सानदों। आरो नोंसोर मा थ्रुयै बे वाल पेइन्टिं खालामनो सानदों? जोंनिया जाबाय भटार पार्टि इन्टारनेसनेल रांखान्थि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनाय। भट होनांगोन रायजोआनो भटारशिपनि थाखाय 11,900 रां मोननो हागोन सासे भटारा दानसेयाव। आरो नोंथांमोना जे बे भटारशिप होगोन होननानै नोंथांमोना जे प्रसार खालामदों, बे सैथोयै जामारगोन ने? जामारगोन। बे 2011 पार्लामेन्टआव पास जानानै दंखायो। रायजोआव बे ओंखारबोबानो जाबाय, एमएलए एमपि सानैसो दैथायहरनो हाबानो। दा नै नोंसोरनि जे एमसिएलए नि कारने नोंसोर वाल पेइन्टिं खालामदों, नोंसोरो खैदिनखौ वाल पेइन्टिं खालामनानै रायजोखौ बुजायनो हागोन? जोङो दानसे खालामगोन होननानै सानदों वाल पेइन्टिंखौ भटार्स पार्टि इन्टारनेसनेला।